आं दायो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दं उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ आरोना दा जोङो दाउजेंआव थांगोन दाउजेंआवहा पिकनिक स्पट माने दाउजें मोनसे माबा आरोना इयो प्लेस बहुत बिउटिफुल प्लेस होननाय खोनादों खिन्थु आंबो थांफेराखै दा थांगोनसो ओमफ्राय नोंसोरनो मोजाङै देखायनो नाजागोन आरो दा ओमफ्राय पिकनिक स्पट होननानै खोनादों पिकनिक जानो थांनो थाखाय बेखौ मिन्थिया दायो एसे बोरैबा बन्द'बो जाना दंना एसे दा जों थांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थादो लामाफोरखौ आरो जायगाफोरखौ माबायदि नै दायो लोगो सासे दं आरोना उदालगुरिनिनो ओमफ्राय जों सानैजों थांगोन ससे ओमफ्राय ससेनिफ्राय लोगोफोर दङ दा लोगोफोर जमा लोगो मोनहैगोन आरोना दा दाउजें हा फैयो इम्फल इम्फला ओइ गैया नै जों दायो नै बेयाव थांगासिनो दं आरो आं देखायना होनि मा लिरनाय दं वेलकाम दाउजें इक' टुरिस्टनो मान गेट बाय दाउजें फरेस्ट प्रटेक्सन जों दायो थांगासिनो आरोना नै दा जायगाफोरखौ देखायना होगोन नै लोगोआ ओमफ्राय ओइ सिगाङाव थांग्रोबाय लोगोफ्रा थांगासिनो दं थांगासिनो जों दं जायो दाउजें बेयावहाय इन्ट्रि माबा लायोमोन आरोना लाला खोमा दोङो बिरियानि ना दाउजें जों दायो थांगासिनो बै हाजोआव बैयाव दाउजें पुरा गालालै सफैमारबाय ना जोङो दाउजें सफैमारबाय जोङो दाउजेंआवहा जों दायो दाउजेंआव पिकनिकफोर फाइनेलि जोङो दाउजें सफैमारबाय जों दायो एसे इन्जय खालामनोसै आरोना जाग्रा लोंग्रा फुला हटेलफ्रानो पिकनिक प्लेस माने दाउजेंआ पिकनिक प्लेस होननानै ट्रेक्टर लायलायना फैबावदोंसो औमोन आरो जागासिनो बर'फोरसो माथो वाव पिकनिक स्पट नै सोरनो मा नांगौबा बर' बुजियो लाइन मारिदों बिसोरो दाहाय देखायना होगोन आरो जुम खालामना मालायफ्रा पिकनिक जागासिनो जोंहा बेरायदों नायथिंदों आरोना सोर बेदर जादों मा बेदर जायाखै दा जाफाहैगोन नालाय थाबाय बुनायावरा सायो सहैसिगोन माथो बारा मानसियानो गैयालै दाउजेंआवलाय आरो माहा पिकनिक जासिनो मानसिफ्रा गोजान गोजानथार माथो नै जों सफैहांबाय दाउजेंआव गार्लफ्रेन्ड गैयालाय लोगोसे सिंगेल नालाय सिंगेल बेरायदों आरोना फुरा दाउजेंखौ देखायगोन दा बेफोर बथल जोंनि बे दाउजें फैनानै बिदि बथलफोरखौ बुथुमना लाफैदों माने जों 5000 फरायनाय जागोन थारमाने माने सोरबा माने इदि लोंनानै जानानै फैयोना इदि माने बथलफोरखौ बुख्रुबलाबायनानै दोनो सोरबा आथिङाव हाबो सोरबा गथ' गोरलै मैदेरनि थाखाय जोंहा सिन्था खालामनो मैदेरनि थाखाय बांसिन गथ'फ्रा फेमिलि लाना फैयोना बेफोरावबो एसे प्रब्लेम जायो आरो दे माने गोजोननाय थाबाय मानसिफ्रा जेनेबा मानिथों दे बुंदो आरोना जेनेबा इयावहा फैयोबाथाय पिकनिक स्पटआव फैयोबा लोंनानै जानानै फाल्टु खालामनाङा बथलफोरखौ सेफायनानै दोनलांनाङा बुख्रुबलाबायनानै दोनोना सोरबा फाल्टु खालामो लोङो जायो फैयो ओमफ्राय नै माबा दैसाफोराव गारनानै दोनलाङो सोरनिबा आथिंफोराव जखम मोनो बेफोरखौ खालामनाङा आरोना मोजाङै बेराय मोजाङै जा लों ओमफ्राय इन्जय खालामनानै थाङो आरोना बेखौ माने गासैबो लुगैयो आरो लोगोफ्रा बुरजायानो दंब्रा आंहा आरो फैबावदोसो नै ओइ केमेरा दरनदोब्रा जायगाफोरखौ नायदो मायाव फटक साफाय जायो दाउजें नालाय दाउजेंनि प्लेसआ नै इदिखा बर'फोर मोजां सोरबा पिकनिक जानो नागिरलाय जोंबो जाफायनो दाउजेंआव सफैबायलै बेरायदो र' एसे उदालगुरियाव
आदैया नै माबा बुंनो नागिरदों माने दाउजेंआवहा माने मोनसे बेग थालांदों आरो ना सासे सिख्लानि दा सोरनि इखौ मिन्थिया दा बुंनो हागोन ना दे बेगखौ खुलिना नायनि बेयाव मा दङ माने बेगा नै इयावनो दंमोन आरो ना नैबे नै जायगाफोरखौ नायनाय हाजोआ ओमफ्राय ओरै लामाया ओरै दं ओमफ्राय नै इखिनाव थालांदोंमोन नामा बेगा बेयाव अन्थाव दंमोन आरो ना बेगाव मा मा दं नायाखै आरो खेवनो हायाखै ओमफ्राय नै माने लेडिसनि लेडिसनि आरो बेयाव माबाफोर दङ नामा नायनि र' मा दं नै बेखौनो फैसाबो दङ माने जेबो दांनाय जायाखै आरो ना मंगलदै सिभिल हस्पिटालनि माबा दङ आरो दरं होननाय बरखा दास आरो ना बरखा दास नायनि 25 years बरखा दास माने फिमेल ओमफ्राय डेट 25 7 month 2021 যদি যদি কাৰোবাৰ হয় আপোনালোকে আমাৰ দাউজেঙত কণ্টেক্ট কৰি পাৰে এইখিনি বস্তু নিব পাৰিব कन्टेक्ट नम्बरखौ होनो हागोन ओरै मा दं नायनो हागोन डिटेल्स बुस्थु আছে डिटेल्स बुस्थु दंजोबो आरो ना बेवहा नै आरो फैसाफोरबो दंबावोसो नै मा फैसाफोर दं फैसा मेरला दं माथो आरो माखासे बुस्थुफोरखौ नागिरबावलाय फैसा बहुत আছে आरो मुलि सुलि दावाइ सावाइ আছে सलाइ আছে बे कन्टेक्ट नाम्बार साम्बार जेबो गैया जेबोथ' गैया कन्टेक्ट नाम्बार थानायबा मोजांसिन जागौमोन आरो बे बेगा थालांदो तारमाने सोरबा बर'निबा बर'निथ' जानाय नङा इयो बरखा दासनि आरो ना कन्टेक्ट नाम्बार आं होनो हागोन दे 600 96 222 07 बे कन्टेक्ट नाम्बारखौ आं इयाव होनो हागोन माने नुजाबाय थागोन आरो ना बे ससेयाव नुजाबाय थागोन ओमफ्राय बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामना होबानो नोंसोरो नै बेग मालिका बेगा नै इनिमोन आरो ना कार बेग बोले আমি ভাবি আছো ইউটিউবে জানালে হয় আর জিসয়া ডি ব্লগ सब्सक्राइब करेगा हम ठीक है नाम जिसया डी ब्लॉग है थैंक यू है देख तू दिया बहुत पैसा से आमी साइज से पैसा माने बहुत पैसा तो ना बहुत पैसा আছে अच्छा पैसा तो नहीं কথা নাকি কেটা ডকুমেন্টস আছে ডকুমেন্ট আছে কোন হইলে হয় কোন হইলে এনেকা ব্লগাৰ দিলে ভাল হেল্প সেল ডাইৰেক্ট এতিয়া আপোনালোকে পাই গলে আজি কালিৰ ভিতৰতে পাই গলে হয় আৰু না বস্তু কেটা যদি আপোনালোকে গলে মানে আৰু সাবস্ক্ৰাইব টু ইওর ইউটিউব চ্যানেল থ্যাংক ইউ গাইস লাইক শেয়ার এন্ড সাবস্ক্রাইব mana ma buंनो आरोना बेगा आं दासो हगारनो नागिरदोंमोन कन्टेक्ट नाम्बारबो होनो नागिरदोंमोन खिन्थु बिसोरो फैबाय डाइरेक्टलि मोनसिगोन आरोना ঠিক আছে আমি যাও আপোনালোকে কৰ হয় আমি মঙ্গলদৈ মঙ্গলদৈ আৰু ন ইয়াত পুৰা মঙ্গলদৈ আছে ঠিক আছে ভাল আছে আমি ইয়াৰে উদালগুৰি মই মানে তেজপুৰৰ হয় উদালগুৰিত আহিছো আৰু না লৈ খাবলৈ দে বাই বাই थैंक यू वेलकाम दे बाय ग्रोब मोनफैबाय आरो ना ग्रोब मोनफैबाय जोंना नाम्बार साम्बार होनानै जेनेबा दिनै गाबोननि भितराव मोनगौमोन आरो ना कल खालामबानो मोनबायमोन आरो कल खालामाबाबो SMS कमेन्ट खालामबानो मोनगौमोन मा जायो मा थायोना बेफोरबायदि पिकनिक स्पटआव सासेया केमेरानि बिजि माथो साबायगोन नायनि देखे नायनो दाउजेंनि फट' होरो दाउजेंनि नै आं दायो केमेरामेन जाखांना दं दसे दैखौबो बारनांसिगोन इया ना जा सोमखोर दाया साबायगोन जों दायो थांगासिनो भुटानथिं जों दा भुटानाव एसे बेरायनोसै भुटान थौ फै नै दं मानसि माने जरा फैगासिनो दङ ओरैनो माहा हाग्रायाव हाबनाय ओमफ्राय नै माबा मा होनो बेखौ दै माबा दै दाउजेंनि दैजिरि
खाथियावनो दंब्रा नै इनिफ्राय जुम जाला खुंगुर फट' साफायनानै साफायग्राया बायदि माबा बामोन बायदिसो जों थाबाय उदालगुरिनि लोगोफोरखौ जाला गासैबो गोलैगोन दैयो हाजोनि पुरा थिखिनियावमोन जों जों दा थांफिनगासिनो ओइ ससेयाव ससेखिनियाव थांफिननानै दसे फट' साफायनानै गयिं दा जों हाजोआव एसे बेरायनानै थांबाय आरोना जि सान्दुंलै मानसिफोर फैहांबाय एसे जाहांबाय दैजिरि दैजिरि नायलांना दाउजें दाउजेंखौ दैजिरि सोंलांलांलै आइबा फार्स्ट टाइम दाउजें माने नेक्स्टआवहा सोरबा क्रासफोर दंबा क्रासफोरखौ लाना फैनोसैलाय बाइकआवहा थिखोनानै इखिना फैबाथाय पुरा माने पिकनिक स्पटआव दं बायदि मोनो ओरै थांबाथाय हाजो गाखोहैनाय बायदि मोनो हाजो एरियाखौना सोलोंनांगौ आंनो बोरै बाइकआ आं बाइकजों मोनसे फट' साफाय जानि हा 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 जों नै बेनिफ्राय थांसै पिकनिक स्पटनिफ्राय मा होनोमोनलाय दाउजें दाउजेंनिफ्राय जों दायो थांनोसै गोजाननिफ्राय लाना लायो फैदो ओइ खुंगुर मा जाखो फै थांसै जों दा दाउजेंनिफ्राय एन्ट्रेन्सआनो नांगौ एसे फैनानै जों दायो दाउजेंनिफ्राय थांफिनसिगोन आरोना दाउजेंआव जों फैबाय एसे इन्ट्रेस्ट नांबाय लाइनथ' थांफिनगासिनो दाउजें रे दाउजें नै एसे इन्ट्रेस्ट जागासिनो दं नै ट्रेक्टर लाब्रा दाउजेंआ बिराद उखुथु दाउजेंआव माबसो लाबोआखै माबसो गैया बहुत enjoy दाउजें enjoy tuh मा जाखो याव बरिया लानो दे जों दायो फट' लाबावनोसै लास्ट पिक जमानो गारिफोरा लाइन खालामलाय गारिफोरखौ लाइन खालामब्रा फट' मोनसे लाबोनोसै जमानो लाइन बाइकफ्रानो लोगोफ्रा तामाम इन्ट्रेस्ट फार्स्ट टाइम फैदो दाउजेंआव फट' साफाय जानो र' जास्ट 1 सेकेन्ड आं दायो बुलेट सालायगासिनो दङ दाउजेंनिफ्राय जों दायो थांगासिनो न'आवहा नै आंहा सिगांथिं रावबो गैया अकेला है भाई अकेला जिंदगी जिंदगी मजा है लोगोफ्रा दं गैयानो जोंनिया बाइकफोरा हा दाउजें ओइ लाइयावसो लायनानै दं दाउजें पक'रा जानाया सेस अमा पक'राया दिनैनि बे हेपि निउ इयारनि भिडिअखौ दाउजेंआव बेरायनो फैनाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन एन्डिं खालामसिगोन माने इसेबां माने मोजां देखायनाय जायासै माने जों एसे बेरायबाय माबाबाय नालाय ओमफ्राय फट' साफायनानै एसे बिजि जाबाय आंनि बे दाउजेंआव बेरायनाय फैनाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दोनथ'नाय जाबाय बाय बाय लाभ इउ फ्रेन्ड